बे समाव मोनसे मिन्थिनो गोनां खौरां लानानै फैदों। फैगौ 8 नबेम्बराव अखाफोर मन'गोन आरो अखाफोर मन'नाया माखासे घन्टासो सम जागोन। अखाफोर मन'नाया मारै जायो, बेसेबां समाव जागोन आरो भारतआव गोहोम गोग्लैगोन नामा? फै बेनि सायाव आबुङै मिन्थिनानै लादो। बुहुमा सान आरो अखाफोरनि गेजेराव फैयोब्लानो अखाफोरनि मन'नाया जायो। जेब्ला बुहुमा सान आरो अखाफोरनि गेजेराव फैयो अब्ला साननि सोराङा अखाफोराव नांहैया एबा खोमसि जायो। बेखौनो अखाफोर मन'नाय होननानै बुंनाय जायो। इंराजियाव बेखौ लुनार एक्लिप्स होनो। बेबादिनो फैगौ 8 नबेम्बराव अखाफोर मन'गोन आरो बे अखाफोर मन'नाया माखासे घन्टासो सम जागोन। मोनाबिलिनि 5:30 रिंगानिफ्राय 6:19 रिंगासिमहालागै अखाफोर मन'नाया जागोन आरो बे अखाफोर मन'नायखौ भारतआवबो नुनो मोनगोन। भारतनि अनगायैबो सा आरो खोला आमेरिका, अस्ट्रेलिया आरो सारा एसियायावनो अखाफोर मन'नायखौ नुनो मोनगोन। सान मन'नायनि गासै 15 सान उनावनो अखाफोर मन'नाया जागोन। मख'नो गोनांदि थांनाय 25 अक्ट'बराव सान मन'नाया जाना थांदोंमोन आरो बेनि माखासे सान उनावनो अखाफोर मन'नायाबो जागोन। फै बयबो फै। जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।